मानो गावथारहैखो मानो बुथारहैखो मानोथो आयेनजों खारदों जेल दङ होननानै दोनमोन ना गोथाङै मानो गावथारनांगौ न'आवसो हमना लाबोदों इयो दस्रायावबो हमाखै इन्जुर बिसिना लाबोदों दुवार जोसिना लाबोदों बिसोरनि न्याय नांगौ आंनो बिसोरखौ जेरैबाबो आखाइ मोनसे खालामनांगौ आरो आंनि फिसाफोरखौ मरै सानै मानि आं माजों थांनांगौ आमगुरि पुलिस थानायाव चिरां जिल्ला बनसुनि दैदेननायाव आमगुरि एबसु जथायै थांनाय माखासे सान सिगां गावथारजानाय नबेसर बसुमतारीनि गुबै बिजिरनायखौ मोननो थाखाय गस'र होदों। आमगुरि लावरिपारा गामिनि थागिबि नबेसर बसुमतारीखौ सिखार खालामनायनि दायाव हाग्रा रैखाथि बिफान एबा फरेस्टआ हमदोंमोन। हमखांनायनि उनाव गुलि गावना जिउ फोजोबनाय जाथाया जानानै थाङो। नबेसर बसुमतारीया बिसि आरो सानै गथ' थालांबाय। सरकारा बिथांमोननो आयेन बायदियै थार बिजिरनायखौ होनांगौ आरो नांगौ बायदि अनसुंथाइखौ होनांगौ होनना चिरां जिल्ला बनसुआ दाबि खालामदों। नबेसर बसुमतारीखौ बेबायदि गुलि गावना जिउ फोजोबनायखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा गोजोननाय गैया। माबोरै पुलिस बिफाननि आवथायाव थानाय सुबुङा पुलिस मावसुमाखौ आख्रम खालामनो हाखो बेयो सोंथि जाखांदों। गोजौ थाखोनि बिजिरनायखौ मोननो थाखाय दाबि दिखांदों रायजो राजा आरो बर' माहारियारि फरायसा आफादा। मानसिखौ हमबाय जेलाव सोबनानै दोननो हागौमोन ना मानो गावथारहैखो मानो बुथारहैखो मानोथो आयेनजों खारदों जेल दङ होननानै दोनमोन ना गोथाङै मानो गावथारनांगौ न'आवसो हमना लाबोदों इयो दस्रायावबो हमाखै इन्जुर बिसिना लाबोदों दुवार जोसिना लाबोदों बिसोरनि न्याय नांगौ आंनो बिसोरखौ जेरैबाबो आखाइ मोनसे खालामनांगौ आरो आंनि फिसाफोर दङ नै सानै मानि आं माजों खांलांगोन बिसोरखौलाय माजों फेदेरगोन आंनो रेहाय नांगौ बेखौ सोर लांनांगौ SSB आरो पुलिसफोर आरो रेन्जार बिसोर दा मा लुबैदों आंनो न्याय नांगौ बिसोरखौ जेल दंमोन दा जोबनानै दोननो दाया मावबाय जेला मानो जेलाव जोबाखै मानो जेल लादों दा आंनो नांगौ बेखौनो FIR होनाय सायाव मा बुंगोन आदसा जों दिनै बे आमगुरि थानायाव बेक्तिखौ लानानै नबेसर बसुमतारीनि अनजालि बिसि मा नाममोनलाय अहिला नार्जारिखौ लानानै जों दिनै FIR होफैदों बे बिथांनि हासबेन्डखौ जे फेक इनकाउन्टार खालामदों बे नंखाय दाय साजायनानै फेक इनकाउन्टार खालामदों बेनि थाखाय जों आमगुरि थानायाव FIR होफैदों जाय बेबायदि गले गले जोंनि गेजेराव जाबाय थागासिनो दङ मानसिफोरखौ हमना लाङो आरो बेबायदिनो पुलिसफ्रा बा नोङो माबा मोनसे डिपार्टमेन्टफ्रा फेक इनकाउन्टार खालामबाय थायो जाहाथे बेबायदि इयुनाव बेबायदि जाया बेनि थाखायनो जों बे जास्टिसखौ बिजिरनानै बेखौ हास्थायनानै जों दिनै पुलिस थानायाव जोङो दिनै आमगुरि पुलिस थानायाव FIRखौ होफैदों। बिथांखौ सासे फलान होननानैबो फोरमान होनो नागिरदों पुलिस प्रसासना दा बे हिसाबै बिथांखौ माबायदि साजा होनांगौमोन सानदों दा बिथाङा जे फलान नंगौना नङा दा फलाना बिजिरनाया कर्टनिसो खामानि बिथांमोना नुदोंबा मोनदोंब्ला बिथांमोना हमनायनि दायित्व दङ सोरबा सासेखौ केपिटेल पानिशमेन्ट होनायनि दाय गैया रावहाबो मोन्थाय गैया सोरनिबा सासे जिउखौ फोजोबनायनि रावहाबो मोन्थाय गैया बेखायनो आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ सांग्रां जायो आरो बिथांमोना जुदि सोरखौबा जुदि हमना लाङोब्ला बा डिपार्टमेन्टआ जुदि हमना लाङोब्ला न'खरनिफ्राय जुदि हमना लाङोब्ला बिथांमोननो मोनसे नटिस होनांगौ बे एरेस्ट वारेन्टफोर देखायनांगौ व्यक्तिनो एरेस्ट वारेन्ट देखायखांनायनि उनावसो व्यक्तिखौ हमनो मोनो हमखांनायनि उनावबो नोङो न'खरनि मानसिनो मोनसे मेम' होबोनांगौ जे नोंथांमोननि न'खरनि नैबे मानसिखौ हमना लांनाय जाबाय लांनायनि बे मेम'जों बिनि उनावहायसो बिथांमोना बे मानसिखौ हमना लाबोनो मोनगोन जुदि न'खरनि मानसि गैयाब्ला हमनो मोनोब्ला सोरबा गावबुरा सोरबा गामिनि मानसि बिथांमोना खोन्थाबोनांगौ बे उमुक मानसिखौ जों उमुक थानायाव जों हमना लांबाय बिदि होननानै बिथांमोना होनांगौ बेनि उनाव उइदिन 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोना कर्टआव प्रडिउस खालामनांगौ कर्ट प्रडिउस खालामखांनायनि उनावबो बिथांमोना मोन्थाय दङ जे सासे एडभकेट बा उकिलखौ बिथांमोना हमनो मोननायनि मोन्थाय दङ बेखिनि नलेजखौ जोङो मानसिफ्रा मोनथियो बिथांमोना जोंखौ गोसो बायदि खालामो बेखायनो आङो खावलायगोन साफ्रोमबो जाहाथे बिथां नबेसर बसुमतारी बायदि जाया बा बिसोरनि न'खरनि बायदि जाहाथे रावबो आन्दाया बेखौ आं खावलायगोन बिथांनि दाय दंना गैया बेखौ सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया बिजिरनायनि मोन्थाय गैया सोरबा पुलिस डिपार्टमेन्टआवखौ बिजिरनायनि मोन्थाय गैया बिथांमोना जास्ट
मानसिखौ हमनांगौ इनभेस्टिगेसन खालामनांगौ आरो कर्टआसो बेखौ बिजिरगोन बिथांनि दाया बेसेबां सैथो बेसेबां नंगौना नङा बिथां कर्टआसो डिसाइड खालामगोन बिनावहाय मा पानिशमेन्ट होनांगौ होनाङा बेखौ कर्टआसो डिसाइड खालामगोन दा कर्टनि सिगां बिथांमोना जुदि केपिटेल पानिशमेन्ट होयोब्ला जों बाहाय जोंनि मोन्थाइखौ बिसोरो बुथारगासिनो दङ जोंनि स्वाधीनता जोंनि इन्डिपेन्डेन्ट जे थांना थानायनि मोन्थाइ बिथांमोना बेखौ बुथारगासिनो दङ बेखायनो आं साफ्रोमबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना बेबायदि हाबाखौ मावनो नाङा आरो जोंखौ थांनानै थानो होथों बिथांनि न'खराव बिसि आरो सानै गथ'फोर थालांबाय दा सरकारखौ मा राहा लाजानो लुबैयो जोङो रायजो राजा जानानै बा बनसुआ बेखौनो लुबैगोन बिथांमोननि जिहेतु बिथाङानो नबेसर बसुमतारियानो जाय जिउ खुंनायनि राहाखौ लायोमोन दा बिथांनि थैखांनायनि उनावहाय बिथांमोननि न'खरा जोबोद गोदाव सोराव जाना दङ बेखायनो खावलायगोन बियो सरकारनिफ्राय जिखिनि ST and SC एक्टनि मदै बे केसा रेजिस्टार जानांगौ आरो बिनि आयेन मथे बिथांमोना बिजिर जानांगौ आरो जिखिनि कम्पेनसेसन मोननांगौ सरकारनिफ्राय बिथांमोननो फरायनायनि सोमोन्दै बा थानायनि सोमोन्दै बा जिउ राहा खुंनायनि सोमोन्दै बिथांनो जिखिनि कम्पेनसेसन होनांगौ सरकारनिफ्राय बिथांमोना गोख्रै होयोबा जोबोद मोजां आरो बेखौ थाबैनो होनांगौ